दिनै खमसे खम 20 दालसे दंफां गायदों आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों दंफां गायनानै मानोना जोङो थांना थानो थाखाय जोंनो माबा अक्सिजेन नांगौ जायो आरो बे अक्सिजेनखौ जोङो दंफां लाइफांनिफ्रायनो मोनो ओंखायनो जोङो बयखौबो बुङो जे इनभारमेन्ट डेल' नङा जेसेबांखिनि दिन दङ बयहाबो माने मोनसे मोनसे दंफांखौ गायना दोननांगौ जायो बांसिनानो मा खालामो इनभारमेन्ट डेआवल' दंफां गायो खिन्थु बिदि नङा जों इनभारमेन्ट डेआवल' दंफां गायनानै आरो दंफांखौ जुदि आबाद लायाबा बोरै जानांगौ दंफाङाथ' थानाय नङा ओंखायनो जोङो इनभारमेन्ट डेआवबो दंफां गायनानै बाखि दिनफोरावबो दंफां गायनानै जों दंफांखौ आल लानांगोन आरो रायजो राजाफोरखौबो जोङो खावलायो जे बयबो दंफांखौ गाय जों हेफाजाब हो आरो जोङो थांना थाखाय जिहेतु अक्सिजेन नांगौ बेखौ जोङो माने दंफांनिफ्रायनो मोनो बेखौनो जोङो खावलायनो सानो आरो जोङो सेथियावनो बयनिसिमबो वर्ल्ड इनभारमेन्ट डेनि गाहाम हामग्लायनाय रायजो राजा बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरनाय जाबाय आरो लोगोसे जोङो उदालगुरि कलेज BSU इउनिट जानानै जोङो दिनै बे वर्ल्ड इनभारमेन्ट डेखौ फालिनाय हिसाबै जोङो बे उदालगुरि कलेजाव जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो जोङो बिदिनो जोङो जोंनि रायजो राजा गासैफोरखौबो जोङो बेखौनो फोरमायनो सानदोंदि जोङो बयबो जोङो दंफां गायनायाव जोङो गोसो होनांगौ मानो होनबा जोङो इयुननि फिरियाव जोङो मा जागोन जों बेखौ मिथिस'नो हाया मानो होनबा जोंहा दायो उदालगुरियावनो आरबानाइजेसन जे बांबोबाय थादों आरो बे डेभेलप जाबाय थादों उदालगुरियाव डिस्ट्रिक्टआव बिनि थाखाय जोंहा उदालगुरियाव जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लानांगौ मानो होनबा उननि समाव गोबां इन्डास्ट्रिफोरा जोंनि उदालगुरियाव जायगा लानो नागिरगोन अब्लानिया बे समाव जोंहा आबहावाफोरा गुबुंले जानो नागिरगोन बे समाव जोङो बिनि थाखाय जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो दानिफ्रायनो दंफांफोरखौ गायजेनलांनांगौ आरो जोङो बेखौनो रायजो राजाफोरखौ बेखौनो होनोदि जोङो मोनसे दंफां जोङो दानोबोला जोङो मोनबासो दंफांखौ जोङो गायनानै दोनखानांगौ जों बेखौनो रायजो राजाफोरखौ जोङो बेखौनो फोरमायो